आंनि खन्थाइनि मुङा आं बिग्रायारि। आं बेखौ जेब्ला मियानमाराव थादोंमोन 2016 मायथाइयाव रनसायदोंमोन। आं बिग्रायारि नङा आं उदखारि, नों बुंनाय बादि थांखिया मोनसेल' थामोनथानि। अदेबानि उदखारिया बिसोर जाय नासयो, गादबो आरो सोबख'यो गुबुननि। सोरनिबा होबथानायाव आं बागदावा, मेगननि जाहाबनायाबो आंनि अस्त्रखौ जानगार होनो हाया। थांखिया मोनसेल' थामोनथानि। बबेखानि साननो हागौ नोंनि बिमाया बयनिख्रुइबो आंगोसिन, जदिअब्लाबो नोजोराव आंनि आइया नोंनिख्रुइ गाज्रिसिन। आंनावबो दं अर्जुननि जिलिर, बान, अग्नि, बरुण आरो बायु। बेफोर मोनफा मोनफा जिलिर थुंगे होनाय सुथुरनि आयु। आइनि रैसुमै राव, हारिमु आरो थुनलाइयानो आंनि जिलिरनि बान। थामहिनबा सानदोंबा नों आं सासे लोरबां बर'सा, नेनानै था, होनो थियारि फिननायखौ, आंबो सासे दावहारु सोखा। मैयानि सुंद' सुजुनाय खन्थाइखौ आं फरायबावनो नागिरबाय, थासारिजों गोरोबामोन। गोदान गामि। फै जों गंसे गोदान गामि लुखांनि, गय नारेंखल सारि सारि, थाइजौ खान्थाल लारि लारि, बाय बाहागि ग्रोम ग्रोम, खाम जथा ग्रुम ग्रुम, जेराव दं गोजोन आरो गोजोनल'। फुंजानि मोदोमफ्रु बिबार बारगोन, खौवौआबो मिलौदो देंखो बोगोन, दाउ थेफालिया थेब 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 आखाइ खबना मोसागोन, बिमा मावनाय माइनावा खानाय हगारसारना बाथौसालियाव आर'ज गाबगोन, हे आफा, आंनि फिसाफोरनिसिम नोंनि अननाया थाफ्लायबाय थाथों। दुब्लिबारिया सना गाब माइ बिदांजों समायफ्लेगोन, बिनानावनि खेलथें थें खेलथें थें माखुनि सोदोबजों रांखान्थिनि जांख्रिथायारि फैगोन। नुहुरनानै जौगानाय आजै आजौआ खुसिनि मोदै हुगारगोन। दोबैनाय नङा साना माब्लाबाबो जोंनि गामियाव, खेन्दासे माइरंनि हांमा सुरनाङा रावनिबो न'खराव। सावरि बादालियाव रोहो रोहो जानाय नङा गावजों गाव सोखो मोखो, मानोना लिरखानाय थागोन जेराव समाजारि आसार खान्थि। फै जों गंसे गोदान गामि लुखांनि। Thank you.